खुलुमबाय आंनि आंगोनि लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ दैथायहरदों चिरां डिस्ट्रिक्टनि आजु बसुमतारी बिथाङा, गामि बिजनि सुबाइजार डगरपारा। दा आङो बिथांनि खन्थाइखौ आवरायलांदिनि। खन्थाइनि मुं दाहानि जायख्लं सिङाव। नोंखौनो गोसोखांनानै बे हराव आं बेसेबा जिउ गैयै बायदि ओलैस्रो जायो आं। दाहानि जायख्लं सिङाव आंनि जोबथा सिमांनि जिउ, गोजोन आरो मिजिं गोनां मोगथां। बेसेबांबा आरोबाव सुजुनो हायो दाहाखौ लानानै इयुननि रंजानाय। नाथाय गोबां गाबनि सिमाङावनो आंनि थांनानै थानायनि सिमां। थांनानै थायो आं दाहानि गेजेराव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।